थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै गोदान हाबसन फैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। लोगोफोर, नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों आं नोंथांमोननो लास्टआव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना दासिमबो जमुनि ब्रह्म इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथाङा डेलि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामबाय थायो। नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों संसार पार्ट 2। लोगोफोर, दासिमहालागै नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों रिमकि ब्रह्म, सानि ब्रह्म, जयन्त नार्जारि, गायत्रि ब्रह्म, सनास्रि बसुमतारि, जस बसुमतारि आरो निजिरा मुसाहारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डिरेक्टरानो जादों मोगथांखोर बसुमतारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों देरासात मुसाहारि आरो समिता मुसाहारि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना R&M फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हगारनानै होदों। नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हर। आं नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै नोंथांमोननि चेनेलखौ आंनि भिडिअनि गेजेरजों आपडेट खालामनानै होगोन। बेनिखायनो नोंथाङा समायना रमायना मोनसे कमेन्ट लिरनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।